खुलुमबाय आंनि मुङा थरायना पनिता बर' गामिया ख्रिस्टियानपारा बाबानि मुङा मुस्रि धनन्जय बर' आरो मामानि मुङा मुस्रिमा बिमला बर'। नों दिनै डिस्टिंक्सन मोननो हाबाय माबादि फरायदों? आंनि फरायनाया फुङाव आं 5टा सारि 5टा बिदियाव सिखारनानै फुङाव 2 घन्टासो फरायदोंमोन आरो हराव 6टाफोरनिफ्राय जिरायनानै 2 घन्टा 8टाफोरसिम फरायनानै ओंखाम जानानै दसे जिरायनानै 11टा सारि 11टाफोरसिम फरायफिनदोंमोन आरो। मा आयदा दं नोंना? मा साबजेक्ट आंनिया इंलिश, बड' एमाइल, इडुकेसन, पलिटिकेल, इक'नमिक्स ओमफ्राय इंलिश एमाइल एडभान्स बड'। बेबायदि मार्कस मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन? आं इडुकेसन साबजेक्टआव 81नि बारा मोनगोन होननानै आखा खालामदोंमोन नाथाय आं मोननो हायासै। बेसेबां मोनखो इडुकेसनाव? इडुकेसनाव 81 मोनदों आं बिनि बांसिन मोनगोन होननानै आखा खालामदोंमोन। इंलिसाव ओमफ्राय आं लेटार मोनगोन होननानै बारा आखा गैयामोन नाथाय इंलिसावसो आं इडुकेसननिफ्राय बांसिन मोननो हादों। पलिटिकेलाव 91 मार्क मोननो हादों। इयुनाव ओरैनो मा थांखि लादों? इयुनाव आङो LLB नि एन्ट्रेन्स एग्जाम होनो सानदों। बिनिफ्राय बेखौ जायाबा BA फरायनानै MA खालामनानै PhD खालामहोनो सानदों आरो। स्पेसियेलि सोरखौ थेंक इउ होगोन दिनै नोंदि डिस्टिंक्सन लानो हाबाय बेनि आन्दोआव सोरखौ साबायखर बावगोन? जोंनि मामा बाबाजों लोगोसे UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार आरो मिस सार आयदानि फोरोंगिरि सार नोंथांमोनखौ आं साबायखर बावनो सानदों आरो लोगोसे जोंनि खाथि खाला ओनसोलनि आदा आब' जोंनि फरायसा आफादनि सार मिस नोंथांमोनखौबो जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। नोंखौ स्पेसियेलि सोर बांसिन थुलुंगा होनाय बे बेलायाव? सोर बांसिन अननाय? अननाया न'आव मामा बाबाया बांसिन आंखौ हेफाजाब होदों। माबोरै होनना बुङोब्ला आंखौ फरायनाय समावबो आंजों लोगोसे थाफादों। रां रुफाखौबो आं जेब्ला फरायसालिनिफ्राय नांगौ जायो अब्लानो बिसोरो हरदों आरो लोगोसे जोंनि सार मिसमोनाबो जोंखौ गोबां थुलुंगा होनानै जोंनि एग्जाम समाव जोंनि न'आव थांनानै जोंखौ गोबां थुलुंगा हैदों। बिनि थाखाय आङो सार मिसमोनखौबो गोबां साबायखर बावदों। मेट्रिकआव माबायदि रिजाल्ट लाबोदोंमोन? आंनिया मेट्रिकआव 74% 33मोन। बेयाव आङो लेटारखौ मोनसेल' मोननो हादों इलेक्टिभ रिटेल साबजेक्टआव। सार जों नुदों जिहेतु गोबाङानो बेबायदि जि मार्कस लानायाव गोबां उन जानानै थायो बिनि थाखाय मा खालामनांगौ होननानै सानो बेबायदि मार्कस मोनोब्ला? आंनि साननायाव जोंनि गोबां बर' फरायसाफोरानो न'खरा रांखान्थिनि आंखाल होननानै फरायनायाव उनफिनना थायो। थांनाय फैनायनि राहा गैया, साइकेल बिदि गारि भारा बायदिनि गोबां उसुबिदाखौ आं खोनानो मोनो। नाथाय बिदि होननानै जोङो उन जानानै थायोब्ला जानाय नङा। जोंनि नैबे ओनसोलाव बेफोरबायदि बर' मिडियामनि फरायसालियाव जोबोद खम पानेरि HS स्कुल दङ नाथाय बेयाव बर' फोरोंगिरिनि बारा सुबिदा गैया। बेनिखायनो जोंनि बे फरायसालियाव जों सेकेन्ड बेटस जादों आरो नैबे फरायसालिखौ गायसननानै सार मिस बिथांमोना जोबोद हेफाजाब खालामदों आं बेखौ सानो। फैबाय थानाय समनि थाखाय जिथु नोंनि आगै आरो बिनानावमोन दङ बिथांमोनखौ मा मेसेज होगोन नोंनि फारसेनिफ्राय? आंनि इयुननि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे न'खराव रांखान्थिनि जेंना जेंसि फैदोंब्लाबो बेफोरखौ गोसोआव सोआलासिनो गावनि थांखिखौल' होसोयो आं बेखौ लुबैयो। जेरै जोंनि न'खराव गोबां माब्लाबा जोंहा आबौ दङ लोंनानै दावराव दावसि खालामो नाथाय आं बेफोरखौबो बांद्राय गोसोआव सोआलासिनो गावनि फरायनायाव गोसो होदोंमोन। बेनि फिथाइखौ आं दिनै मोनफुंनो हादों। बेनिखायनो आं आसा खालामो आंनि फंबाय बिनानावमोनहाबो बांद्राय बेफोरखौ न'खरनि नांलाय खमलाय रां रुफानि जेंना जेंसि बेफोरखौ बांद्राय गोसोआव सोआलासिनो गावनि फरायनायावल' गोसो होयोब्ला सानसे जाफुंगोन आं बेखौ सानो आरो। नाजानाय थायोब्ला जाफुंसारो।